खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। ONGCआ लिक जानायखौ 14 साननि उनावबो होबथानो हायाखै। फानबारिनि CRPF केम्पआव ग्रेनेड बेरनायखौ लोब्बा लाना सानै दुथांखौ हमबाय। मिशन बिटिआरनि हाबाफारिजों मुसलपुराव मोनबा जिल्लाखौ लाना बिजेपिनि आफादारि मेल। जिनाहारि खालामना बुथारग्रा सासे दुथांखौ गुलि गावदों। उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ थुलुंगाफुरियाव दान्थे बिदान्थे बिबुंथि होनो नाङा होननानै खावलायदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। शिबसागर जिल्लायाव ONGC गेस लिक जानायखौ 14 साननि उनावबो होबथानो हायैनि जाहोनाव भाटियापारानि थागिरिफोरा दासिमबो गिनाय आरो जिंगाजों भुगिनांदों। बुधबार फुंनि समाव बेनि थासारिया एसे साबसिनै जादोंब्लाबो गोबां जेंना नुजाथिनायनि जाहोनाव रोंग'साफोरा सामलायगासिनो दङ। जेंनाखौ सुफुंनायाव गोरलै खालामनो थाखाय 200 टन लिरथायखौ दैखांनो हाग्रा मोनसे गिदिर क्रेनखौ जाथायसालियाव लाबोनाय जादों। आमेरिकानि रोंग'साफोरा गेस रिग पाइपफोरखौ बोखारनो खामानि मावनायजों लोगोसेनो गेस रिग दाथायखौ गोथौसिन जायगायाव फबना लिक जानायखौ सिल खालामना बृहस्पतिबारनि सानजौफु समाव खामानिखौ फोजोबनो हागौ होननानै बुंदों। बे समाव फाहामनो हायैखौ नुना रायजो-राजानि रागाया बांलांदों। SK पेट्र सार्भिसनि बिगोमा कृष्ण आगरालाया जाथाय जानायनि उननिफ्राय थावनियाव थाङाखै आरो गोहोम गोग्लैनाय नखरफोरखौ लोगो हमहैयाखैमोन। बेनि अनगायैबो थागिरिफोर आरो आबहावायारि मावथिफोरनिफ्राय शिबसागर गुबुंले दबथायनाय बर्डनि हाबानि सायाव नायबिजिरनो दाबि दैखांदों। बिथांमोनहा अजद होदों दि सामलायग्रा नायगिदिंनाया जोबोद आंखाल, जाय बेबादि आंखालखौ होबथायाजासे दिन्थिनो गनायथि होयो। रिपर्टफोरा इंगित होयो दि वेलनि सिङाव गेसनि नारसिननाया खम जाबाय, जाय बेखौ जोबथा पेकिं खान्थिफोरनि थाखाय रैखाथि गोनां खालामगासिनो दङ। दासान्दि मोनसे गोनांथार रैखाथिनि राहा महरै ONGCआ अरनि खैफोदखौ बाङाइ खालामनो आरो होबथानायखौ रोखा खालामनो थाखाय वाटार ब्लेंकेटि अपारेसनखौ खालामबाय थादों। मंगलबारखालि मोनाबिलियाव बकाखातनि साबजुरि फानबारियाव थानाय CRPF केम्पआव ग्रेनेड बेरफ्रुनाय जाथायखौ लोब्बा लानानै सानै दुथांखौ हमनो हानाय जाबाय। नाथाय हमजानाय सानै दुथांनि मुं आरो थंखौ सोराङाव लाबोआखै पुलिस बिफाना। मख'नो गोनांदि मंगलबारखालि हराव फानबारिनि CRPF केम्पआव थरसे ग्रेनेड बेरफ्रुदों। बे जाथायाव 11थि आसाम पुलिस बेटेलियननि 3 जवाना गोब्राब जखम जायो। जखम जानाय पुलिस जवानफोरखौ फारियै सिद्धार्थ बरबरा, सुशील भुमिज आरो मिन्टु हाजरिका होननानै सिनायथिनो हादों। बिसोर 3खौबो बकाखात सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादों आरो बिसोरनि ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो दङ। केबिनेट मन्त्रि अतुल बरायाबो दिनै देहा फाहामसालियाव थांनानै जखम जानाय जवानफोरखौ खौरां लाहैदों होननानै रिपर्टआव मिथिदों। रिपर्ट बायदिब्ला बाइकजों फैनाय दुथांफोरा फानबारिनि CRPF केम्पआव ग्रेनेड खुबैदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। बबेखानि बे गाग्लोबनाय जाथायजों उदखारि आफादनि लोब्बा गैया, नाथाय इलिगेल वाइल्डलाइफ एबा नारक'टिक्स नेटवार्कनि आखाइ थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों होननानै SP राजेन सिंहआ बुंदों। मानोना दाननैसोनि गेजेराव गलाघाट पुलिसआ सा 50 सुरां सिखारिफोर हमबाय। AK-47 आरो AK-46 राइफलजों लोगोसे माखासे हाथियारफोरखौ जब्द खालामदों। 10 बारनिबो बांसिन सुरां सिखारिफोरा गान्दा सिखार खालामनो नाजानायखौ फेलें खालामदों। बेजों लोगोसेनो ड्राग्स आरो नारक'टिक्सनि हेंथायैबो गोख्रों अपारेसन खालामनाया सोलिगासिनो। बेनिखायनो दुथांफोरा CRPF केम्पखौ टारगेट खालामनो हागौ होननानै सन्देह खालामदों पुलिस बिफाना। BTC बिसायख'थिनि सिगां BJPनि मिशन बिटिआर हाबाफारि। मिशन बिटिआरनि बाहागो महरै बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय कालचारेल कमप्लेक्सनि अडिट'रियाम हलाव बिटिआरनि मोनबा जिल्लाखौ लानानै मंगलबारखालि BJPनि मोनसे आफादारि मेल खुंनाय जायो। बे मेलाव रायजोआरि BJPनि आफादगिरि दिलीप सयखियाया जानो गोनां BTC बिसायख'थिखौ लानानै पार्टी वार्कार्सफोरनि गेजेराव माखासे गोनां बाथ्राफोरनि बिबुंथि लायो।
बबेखानि बिजेपिआ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय आबुङै थियारि। बिजेपिआ मोनफ्रोमबो जिल्लायाव दिथागिरि मन्थ्रि आरो मोन 38 बियाबाव इनचार्ज थिसननाय जादों। बिजेपिआ गासैबो बियाबाव आफादारि खामानिखौ मावगोन आरो बिसायख'थियाव देरहानायनि फारसे सिगांगोन होननानै दिलीप शइकियाआ पार्टीनि मावथि सोद्रोमाफोरखौ थुलुंगा होयो। मख'नो गोनांदि मुसलपुराव खुंनाय बिजेपिनि आफादारि मेलाव आफादगिरि दिलीप शइकियाजों लोगोसे बिजेपिनि आफादारि गाय नेहाथारि, रबिन्द्र राजु, केबिनेट मन्थ्रिफोर फारियै पीयूष हाजरिका, रन्जित कुमार दास, अशोक सिंघाल, कौशिक राय, बिजेपिनि नेशनेल सेक्रेटारि आरो काजिरङा बियाबनि एमपि कामाख्या प्रसाद ठासायाबो बाहागो लादोंमोन। बकाजानाव सासे 6 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामखांनायनि उनाव बुथारनानै दोनदों। बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ रन्जित बसुमतारी होननानै सिनायथिदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बे मुगैथाव खामानिखौ मावखांनायनि उनाव हिन्जावसानि गोथै सह'खौ गंसे दैखराव गारहरनानै दायनिगिरिया जाथायसालिनिफ्राय खारखोमादोंमोन। मंगलबार बेलासि समाव जायगायारि सुबुंफोरा दायनिगिरिखौ मोनसे हाग्रानिफ्राय हमना लाबोनानै बकाजान पुलिसनो गथायनानै हरनाय जायो। बबेखानि पुलिसजों खाजानाय लम्पट रन्जितआ पुलिसनि कास्टडिनिफ्राय खारग'नोबो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसआ रन्जितनि सायाव गुलि गावनो गोनां जायो। पुलिसजों गावजानायाव दायनिगिरिनि आथिङाव गोब्राब जोखोम जादोंमोन। गोमानायनि सानसे उनाव मंगलबारखालि हिन्जावसा गथ'नि गोथै सह'खौ बोखांदोंमोन। जिउ गोमानाय हिन्जावसाया बकाजान पुलिस थानानि सिङाव थानाय अमराजाननि सुरत पुर्ति आरो सुनीता पुर्तिनि फिसाजोमोन। आथिखालाव बे जाथायनि सायाव पुलिसआ गोख्रों नायबिजिरगासिनो दङ। बड'फानि सानथौ आरो आदर्शखौ जौगाहोनायनि थांखिजों गायसनजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ थुलुंगाफुरि ओनसोलाव राजखान्थियारि महरै जेबो दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। मंगलबारखालि मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ सांग्रांथि होनानै बुंदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि अराय जिरायग्रा थावनि थुलुंगाफुरियाव दावबायना गोसो गोरबोनि सिबिनाय आरो मान बावनाय होनायनि थाखाय गासैबो थाखोनि सुबुंफोर, फरायसंगिरि, राजखान्थिगिरि, समाज सिबियारि आरो नोगोरारिफोरखौ साबायखर होयो। रायजो सोरखार, बिटिआर सोरखार आरो रायजो राजानि नाजानायनि गेजेरजों जौगाखांनाय थुलुंगाफुरिया मान बावनायनि थावनिल' नङा, बड'फानि गोजोन, खौसेथि आरो बिथांनि थां आरो थांनानै थानो हो मोन्थोरनि गोथौ खौरांनि नेरसोन महरै मोनसे धोरोमारि आरो सानथौआरि मिरु महरै नुजादों। नाथाय माब्लाबा थुलुंगाफुरियाव बैफोरबादि दावबायनाय समाव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव राजखान्थियारि बिबुंथि होनायफोरखौबो नुनो मोनो होननानै ट्रास्टआ प्रेस बिबुंसाराव बुंदों। बेनिखायनो गासैबो दावबायारिफोरा थुलुंगाफुरि ओनसोलाव जायखिजाया राजखान्थियारि एबा राजखान्थियारि महरै दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ खावलायदों। बबेखानि थुलुंगाफुरियाव दावबायनाय समाव राजखान्थियारि सोंथि सोंनाङा होननानैबो ट्रास्टआ खौरांगिरिफोरखौबो खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।